गोजोन मोनदोंब्रा आङो ओमफ्राय आङो मोनसे खामानियाव थांनो नागिरदोंमोन नालाय बेबो जायासै आं बिसि गोबाव जागोन होननानै नेबाय थादों नेबाय आं मोनबाय जागोन जि रां मोनबा आं मोनोबा जै डाइरेक्ट हाबबाय मैगं फायखारि खालामगोन ओरैबो हायो थिनालि चिमरगाव देबरगाव हाजोबो आं गासिबो आं मा होनो आं मैगं फायखारि खालामाबाबो आङो सान्द्रि संग्राय सिगां समनिफ्रायनो सान्द्रि संग्राय आं हेबनाय नुबाय सिगां थायोमोन नोंथांखौ। आं सिगांनिफ्रायनो आं आखाइयाव मावखायोनोखा ओमफ्राय दा आङो दा मिलाव खारबाय थाबाय नालाय आंथ' दा हेबनो हाथ'ला आं दा ओंखायनो फैसा मोनबानो बेजों फायखारि खालामगोन सारमा सोरबाथ' मोनखायो मोननाया ओमफ्राय खिन्थु आङो मा बुङो आं बांद्राय खरा बुंला माने आंनि एकाउन्टआ लन लादोंमोन नालाय लन लानायाव 50,000 नालाय ओमफ्राय 10,000 होबाय 20,000 होबाय 30,000 दंमोन ओमफ्राय बियो दा बेखौनो माबागासिनो फैसा बख'नो हायाखै दा बेंकआव आंनि पेन्सना हाबबाय थानाय बादि जायो पेन्सना माबेसिम हाबोथाय मासाव आंथ' मिथिया बेखौ हाबो दा 8,000 9,000 दंबावोदां पासबुकआव बख'नो हाया आंनो उन्दैया सासेल' जोङो बिमा फिसा साथामल' गैया आइ आफाबो गैया माबाबो गैया गासिबो जोङो दङ नै फंबाय दङ ओमफ्राय फंबाय सानै दङ साथाम बेजों हाग्रामा सारनि माबानायाव अनुरद होनायाव अननाय होनायाव आं हाग्रामा सारनि सालायनायखौ जोबोद मोजां मोनदों आरो आङो मोनफेराखै बेबो मोनबाय थांनाय सरखाराव जोङो दा नैबे हाग्रामा सरखार फैनायनि लोगो लोगोनो सरखार दाखांनानै 4 मासनि गेजेरावनो जुदि जोङो बे 10,000 जोबोद गोजोननाय मोनदों।